आबा, हामाथो नोम्फाजोंलाय मोजां रायलायहरासिनो नों। औ माथो जाखो लेबेल आंनि आयै गोसोसो एटिट्युड। आयौ बेस्राफोरा फैलायलायथारदोंमोन, निमाहा बिफैलायदोंमोन। मा लाबलै आयै नंखायखौनो निमाहा बिफैफ्लानानै? नङा थेवबो होनबाय आरो आबा ओरैनो। गावसोरनो दाय खालामनानै लाबाय, दासो नंखायखौनो निमाहा ने आबा? औब्रा आयै नंखायखौनो, आं बेफोरबायदिखौ बारा सुखुवालै। बे जुरिममाबो गाबफ्लालायथारबाय माखौबा, बै टाइमावलाय बहा थैना थायाब्रा हो? जेला आंखौ दाय हमदोंमोन बिसोरो। एखनबा नोमायाबो एसे बारा देखायोहाय। आंनि बिमाया सासेल' आयै नोंल', बे जुरिया नङा। मालाया हाजार गावनि जानो सानबाबो मालायखा, गावनिया गावनि। आंबो दासो बुजिबाय, सिगां बुजियाखैमोन ना। औ आबा, रावबो बिना मतलबनि दाना रावजोंबो जेबो सोमोन्दोबो लाखिबावलासो, मिन्थिबायना दानि जुगा सोलायथारबाय। नंमारगौ दे आयै थारैनो, दानि जुगा सोलायमारबाय। मोखाङाव सायाव गुबुन महर आरो सिङाव गुबुन जाखाथारो। सोर माब्ला माला सोलायलाङो जेबो मिन्थिया। आबा, दे आंबो लासै लासैनो एसे मोजां मोनहांदों र'। औ आयै नोंल' मोजां जाथारदो, आरो बे नंखायखौनो सोराङा बुंफ्लालायबावनायखौ नुवाखै नोंखौलायनो मोजां डक्टराव लांगोन। मा बे गैयाबा आं नायनो हाया नामा आंनि बिमाखौ? औ आबा नंखागौ दे, नों नायनो हाखायोना बिमाखौलाय। बे सोराङालाय मैथा खावग्लायालाय मा? नांगौनि समावलाय बहा थैना थायो बिसोरलाय? खबर लादों होनफ्लायो, फैनांगौमोन ना, फैयाखै मानो? दासो सिखावा नंखायखौनो हमजानायखाय जि नागिरसोब्बाय आबा मेहेरनो। नाङालै आयै बिसोरनिफ्राय गोजान थानायानो थिग दङ। ओरैबाबो बिसोरलाय बारा केयार खालामखाया मोनथिखाबाय आं दाख्लै बुजिजोबखाबायलै। जुरि आरो नोम्फानानो जाखायाखैबो, नोंखौ बिदि सानामोन आरो, जोबोद गाज्रि जादों। दे आयै ओमफ्राय रबिबार ना सेटारडेआव लेंहरदों डक्टरा, थांफिननांगौ। ओमफ्राय नोंनो दाउ लकेल मासे लायनोसै आङो फिसानो। दासान्दि नोंबो बिराद माने खोमजोर जालांबायना आयै। हाबाब, ओमफ्राय सोर संनांगौ जाखो आबा? आंथ' नै संनोबो हाया नोमाया। अब्लाबो दे लासै लासैबाबो माबा मावजागोन दे, दाथ' बांद्राय हाथारिबो नंलाना। दे आयै जेबो नङा आं दंना, आंलाय माथो नोंसाला थानायाव आरो नों टेनसन लादों। आंनो दंखायो जेराव, आं संगोन दे आयै, आंनो लायगोन, आंनो गोदागोन, आंनो संगोन। आंनि आबा सोरनिया जोबोद बुजिनो गोरों जाबायहाय दाना आजिखालि। एस नंगौ आयै, बुजिनो रोङाबा बोरैथो बुजियालासे माबा थाबाय थानो दे। जोंहाथ' आरो दङानोसो, बिमा फिसा सानैल'खाना। औ, आंनि लोगोखौ लेंहरनाया गैया माथो, आंबो बिदि जाना होबायना, फैथ'नो साननायाबो जास्रायासै बिसोरा। दे आयै नों हामबानो फैनो हागोन ना बिसोरबोलाय माथो। औ आबा। दे दसे उन्दुथ'दो आयै, आं दसे मार्केटाव थांना फैनोसै दै। दे जायखिया थाब फै आबा, ओमफ्राय फैसाफ्रालाय, फैसाफ्रा थोगोन? दङ दे आयै, नांगौ आन्था दंथ'यो, बाखिथ' फैसाफ्रालाय बिदिनोसै दासान्दि एसे। बिरादनो माबा जागासिनो आरोना, प्रब्लेम जागासिनो, थेवबो जेबो नङा। दाउ मासे लाबोनायावलाय मा थांनो, मा बेसेबां थांनो देनाय। आंनि फिसालाया बिमाखौ एसेबां केयार खालामारोना। आयौ, गोदो आंना बिहामजोखौ आं बुजिनो रोंनायमोनबा जोबोद मोजां जामारगौमोन दे, आंनि बिहामजोआ बिदि जायामोनबा। दाबो आबानि थाखाय सोरबा सासे मोजां मोनबोला मोजां जागौमोनहाय। मानो होनबा हारसिंबोथ' जिउआ थाङाना बिदि, अराय जिउ थानांगौनि खोथाना। दा आंना बे दाहारासो एसे टेनसन जादोंहां, आबा मेहेराबोथ' हरजोबनो हाखानाय नङा मिथिगौ। आरो सोरांनिफ्रायथ' जेबो आसा खालामखाया, मानोना आंनि फिसालाखौसो बिदि दाय फान्दायदोंबा बिसोरो, बारा बिसोरजों लेनदेन लायैयानो मोजां जोंनि थाखायबो। ओरैनोबाबो सोराङा जोंजों दंबाबो गैयिजों समानखासो। दा आबाया दाउ बेदर लाबबासो बेजों एसे मोजां जानोसैहां। ओरैनोबाबो दासान्दि हस्पिटालनि ओंखाम जायै जायैनो मोजां मोनथारासै। बोरैबा खालि रुनाय, माबा अबेबा हालदै नाङा, माबा मस्ला नाङा। मस्लाखौथ' इसेबां जानाङा बुंदों र', थेवबो आंहा खुगायानो स्वाद मोनलायलाङाना। सान गोबाव समनि उनाव एकदमबारे दिनैसो ट्रेन गाखोनो मोनलायबाय। एस ओमफ्रायथ' नोंथ' मानो फैफाबावखो दिनै? दा आङो माने गालांफिननोसै एसे बोरैबा मोनसिगोन ना नोङो आंखौ? सान जेबो नङा दे, साननायाथ' आं स्टेशनसिमल' फैगोन सानदोंमोन, नाथाय नोंनि मन्जिलसिम ससे थांफाथारनोसै आरो माथो।
ओमफ्रायो होमबाबोथ' नों दा हारसिंसो फैफिननांसिगोन ना। आरो सान बेलाय मा जाखो दिनै आं मा हारसिं फैनो हाया आरो आं हारसिंबाबो ट्रेभेल खालामनो हायो जेबो नङा आंनि थाखाय। अब्लाबोथ' ना। आरोथ' सान नोंसो आंखौ गोसोखांगोनदां थ' इसेबांबो गोसोखांबावनाय नङादां। गोसोखांनायालाय आंथ' बुंनो नांखाला आरोना गोसोखांबायानो थाखागोन थेवबो नों आंखौ गोसोखाङाबा बोरैबा मोनगोनलै साननैबाबोथ' ना। जागोन दे जोहोलाव जागोन आरो जागोन। ओमफ्रायथ' बे आन्दा ओमफ्राय माबा माबि ट्रेनाव लाबोयोना बेफोरखौसो आं मोजां मोनथारो एखनबा बोरैबाबा खोनासंनो एखनबा बासोयो। नोंलाय आरो जासुलि मानसि नालाय बेफोरखौलाय बहा आरो फैबाथ' मोजांसो मोनबावगोनदां। आं जाजालाबायालै जानला मोनला ट्रेननि बुस्थुफ्राबो बोरैबाबा बोरैबि जाफ्लांबा माने जारला जाथारगोन ना। नंगौ बेबो आरो मोनसे। ओमफ्रायथ' नै आंना स्टेशना दसेल'सै 15 मिनिटजोंनो सफैसिगोन। औ दे आरो सान मोजां होदो एग्जामखौबो दे। थेंक इउ माय लाभ। नोंनि अल द बेस्ट आंजों थाब्लानो गासिबो मोजां जाखागोन दा। साननैसो न'निफ्राय गोजान थांगोनखौनो माबा जा गोबाव थांगोन बायदि मोनखाबायलै आङो। अब्लाबो जेबो नङा दे। साननियालाय मा दिनैनि दिनाबो खावसेयानो थांखाबायना गाबोन ओमफ्राय समफोरल'सै बेनिफ्रायथ' फैफिनबाय। जिउआबो ना साननाया गोबां दङ टेनसनासो बांसिन। हेपियानो बिदिनो 30%सोल' दंखोमालै बाखिथ' सब 70%आ दुखु माबा माबि प्रब्लेमानो प्रब्लेम टेनसनानो टेनसन। आरोथ' आंनि गोसोखौनो गाज्रि खालामजोब्बायना बिसोरो जुरिजों सोरांजों। नामथ' खारिनो साना थेवबो खारि होगोन आङो माथो सानो। नाम खारिगोन आं बिसोरखौ मा जानोखाय बिसोरबा आंखौ बायदिसिना बुंनो हायोबा निमाहा बिदोंबा होमबानो जोबालै गोसोआवसो नांनानै थायो। दाबो सोरखौ फोथायबावनोलै मेहेरा सोरजोंबा रायलायनो थानायमोनबा बरिया जागौमोन माथो। जायजों रायलायनो सानो बेथ' गैला नालाय थेवबो एखनबा समाव रायलायनोबो गोसो जायोना। अखाफोराबो फन खालामगासिनो खोमा नाथाय दा रायलायनो सोलाबथ'लालै आङो। उनाव रायलायनोसै दे। टेनसन थाबा बबेयाव लिरनाय दं जे माने मिनिनोबो मोना मानोबो मोना आंना बेबायदि नङालै। बाब्रे जा खामानि मावनांगौ दं माथो आइयाबो बारा हाजोबथ'वा। ओंखाम संनांगौ दं बिनिफ्रायथ' आरो न'खौबो फोसाबनांसिगौसो जा बेमा खालाजोब्बायलै। बिनिफ्राय आइया मा बुंबावदोंमोनथाय उनाव र' आइनाव सोङै खालामसैलै। दा आं बेदरखौनो लायना फैग्रोनोसै दा लेट जागोन ना हाथायाबो जोब्बा। ओरैनोथ' मेहेरा हाथाय जानो जि लाजिसोयोलै नाथाय एखनबा उफाय गैथारियावसो थांखायो। आं बेफोरबायदि हाथाय जानाय मायबा मायबि बासोयोलै संसार जानाय मानसियासो बिदि खालामो। गावखौनो एकदम संसार जानाय बायदि मोनखायो आङो बिदि हाथायाव थांबोला। गोदोहायसो हाथरखिया बिदि थिनहरबाय थायोमोन ना आं जा बायो मना लानोनो लाजिसोयो आङो। सान्दुङाव गारिबो गैबावलासो माजों थांगोन आं। ससे रिक्साजोंसो थांनांसिगोन ससे थाबायलांसै उफाय नट। बा रिक्सायाबो एकदम माबा लाथारो 30 थाखा मानि लाथारो आरो मार्केटसिम थोस। ओरैनोबाथ' 20 थाखाल'सो लानांगौ 10 थाखाल'सो लाबावनांगौमोनलै। एफा खाथिखौनो आंथ' गारि दंबा दसेनो मोनहैनाय मोनोमोन नाथाय र'। आबौ आबौ नोंनि आबैया खामानियाव थांनो नागिरदों दा नोंखौबो बोरै हारसिं गालांलायखो थांफानांगोन ने आबौ। आरोथ' गाइखेरबो एसे लायनांगौमोन नोंनि थाखाय दा लाबोफानोसै आबौ। आरो आङो दा मोनायाव गाइखेर मोनबोला आरामनो ओंखामजों गाइखेरजों संसै आबौ। मानोबा नोंखौ लोगो मोननानै आं जोबोद मोजांसो मोनदों आबौ। नोंखौथ' आं आबौसो होनना गाबज्रियो नाथाय मुंखौनो साननाय जाथ'वाखै नोंनि मा मुं लाखिबावनो आं नोंखौ। र' बेनामबैया नोंनि थाखायबो मोजां मुं सानगोन दे आबौ। सोरनिबा गथ' जाखो नोङो रावबो बिमा बिफायाथ' बिदि खालामगौमोन मानो। आं नोंखौ लाबोआमोनबाथ' दाउखा सिला मामा नोंखौ खेबबाय थाबायमोन आबौ जाजोबसिगौमोन। नाङा दे नों आंनावनो थानानै मोजां देरगोन मिथिबाय। आरोबा नोंखौ आं निजोम होनना गाबज्रिगोन दे आबौ। बे गथ'नि मुंखौ आं बिब्दिनो दोनथ'नोसै। ओरैबाबो
बेहा रावबोआनो गैखाया आंनि अनगा दायो। आं थांना थासान्दियाव नोंखौ मोजां हानायमानि जोथोन लाखिगोन आं। आङो र' दायो बै सिलाइसा बेखौबो लाबोनानै सोमनानै होगोन नोंनो। मिन्थिबाय आबौ? आराम जादे। गामियावहायसो बैयाव आंखौ हाजिरा मावनो लिंहरदोंमोन दिनै। आबौ माहाजोना हाग्रा फुनांगौ ना मानो थांना फैनोसै र' आङो, आबौखौबो लांफानोसै। थौदो आबौ, जोंहा हावा थांसै आरामनो। फैसाबो नांगोन ना दा सिलाइस बायनो, गाइखेर बायनो। अखाया हाबाथाय सेसलै, आं हले साथाखौ लाबोखायाखैना। फिसा फिसा थाइफ्रिबावबायसो माथो। दे अब्लाबोथ' दाउखौ लाखांखाबाय नालाय थांसैलै। ओमफ्राय आइनो ओंखामबो संहैनांगौ गोख्रैनो। नै माथो मामायसैलाय, मा खबरलै मामाय? लामानि मानसि नालाय लामाजों गावबागाव थां। ओद मामाय, थौ सा लोंहैनोबा, गोबावजों लोगो मोननाय ओरैनो। खबरफोराथ' माबोरै दङ? गासिबो थिग ना? आरो आब'आलाय माबोरै दङ? जायखियानो मोजां गै गाज्रि गै नोंनो मानो खिन्थानो आङो। नों बायदि रायखस मानसिनो आं खिन्थानो जेबो दरखार साना। मामाय, एथबां बदतमिज खालामनायाबो थिग नङा गावनि बिमायजों। बे आरो दा आखाइ खरसाबो एसे हरफागोन आङो। थौदो सा लोंनानै दसे मोजां गाज्रि रायलायनोसै। सानबोसेलै आमाय, सानबोसे नों बेबायदि मालायनि माबायाव माबानानै खुसि जाबाय थानो? जोंनि गासिबो सेना लांना माबा बाखि दंबावो नामा? बिराद बोरैबा जाबाय दे नों खिन्थु, एसेबो सनमान होनो रोङि रायलायो। गावनि बिमायजों गेदेरफोरजों बोरै रायलायनांगौ फोरोङाखै नोंखौ नोमाया? सोरजों मोजां रायलायनांगौ सोरजों गाज्रि रायलायनांगौ बेखौ नोंनिफ्राय सोलोंनो गोनां गैया आंहा। आंनि मर्जि, आं जायजोंखि जेरैखि रायलाया। आंजों रायलायनानै टाइम पास दा खालामबाय दाथासै मामा, ओंखारलांदो। एसे मोजां रायलायबाय आङो। थौ बिदिबा जोंनावनो ओंखाम जाना फैनोबा नोङो। आंहा एसेबांबो मोनजायै मोनलोङि जायाखैलै आमाय, नोंजों जे थांना नोंसिनाव ओंखाम जाहैनो आङो, मोनथिबाय? माबायदि जालांखो बे गथ' सासेया? बे मार्केटआव आरो बांद्राय सिन क्रियेट दा खालामसै। सिरि सिरि ओंखारलां, नोंजों रायलायनानै आं बेयाव टाइम वेस्ट खालामबाय थायालै। आं मार्केटसो जानो फैदों, नोंजों रायलायनो नङा। नोंनि बेखार खोथा खोनासंनो आङो। हेर बुंनोथ' साना, नाथाय नोंनि आखलावनो बुंजानांगौ जायो नोङो। एकदमबारे ओरैबायदि लबिस्थ'ना नोङो, मा बुंनो आरो। आंखौ एसेबांबो इनसाल्ट दा खालामबाय दाथा मामाय, नोंनि बिमायसो आङो। आरोथ' आं लबिस्थ' नङा, आंहाबो आंनि मोननांगौनि मोन्थायखौसो मोनदों, बुजिबायना? नोंनि नोमायालाय मालायनि फिसा नङा होमबा? हाबा जाबानो गुबुननि जाखायो हिनजावालाय। नों गासिबो सेजोबाखै, बेहायथ' आं बारा बुंनो गोसो गैला। सानसे जोबथारनायाव नों बिमायनि आथिंखौनो खुलुमफैखानांगोन गथ'। बुजिबाय दा? गुमैयाबोथ' नोंसोरखौ बारा फात्ता लाखाया। नंगौना नङा खोथाया? आमाय नों थांदोल' बिनिफ्राय। आयौ, मेहेरा सोरजों एथबां बिदि नांलायखो दे? बेबो हाथाय गेजेरावनो। माहिर, साना थांनानै जि माबा हारसिं मोनमारबायबो दे फैफिननायाव। आंनि बिखायानो खावसे थाबोनाय बायदि मोनबायलै। जों न'आव थांनायाबो जा गोबाव जामारबाय। आइयाथ' आंखौ गोसोखांदोंना खाङालाय दा? नायनाय, बिजामादैयाबो दसे समनि थाखाय गोजानावसो थांथ'लायबाय। मा खालामनो थुनथुलि, बेफोरनोथ' मानसिनि जिबन। दसेनो मोजांबा दसेनो गाज्रिलै, मा बुंबावनो आरो। आंनि सानखौल' नेना थाथ'नोसै दे आङो, साननैसो ना। बाब्रे बाब, मासे उन्दुनोसो ओंखारलाबायोलै बिदि जिरायबाय थाबाबो। ट्रेनाथ' मालाय खारबायानो थागोन। सानखौथ' दसे दोनफैबायानो आङो। दाना न'आव हारसिं खम जारलालै, मिस खालामबाय थाबायलै। दहाय फैनायाव जमा फैबाय, दा थांनायाव हारसिं जामारबाय। मिसिउलै सानासो। माने नों गोजानाव थांफेराखैना बेबायदि आंनिफ्राय दसेबाबो, ओंखायनो बोरैबा नाङो आरो। माथो अखाफोर बायदिसो खोनाबाय आङो। नायलाय, दिनै किस्मतआ मोजां होननांगौ ना मा होननांगौ? नोंखौ हाथायावबो लोगो मोनलायबाय। आच्छा, ओमफ्राय नोंलाय बाहाय बोरै फैखो? मारै बोरै सफैलायखो? आंहा दिनै माबा बिजनेस हादर लांफैनांगौ दङमोनलै, बेखौनो लांफैग्रोदों आङो। हाथायबो ना आरो। ओमफ्राय बेफोरखौनो बेहाय लांफैनांलायगौ? नै, जोंना बिदियाव लांफैयाबा बहायथो लायनो? गुबुनफोर बायदि एथ' दामियाव थाङालै जोंना। शपिं मल ना मा बेफोराव लायलायलाया। जोंना बिदिनो लकेलावनो बायो, आगोलनिफ्रायनो। आच्छा, मोजां दे आरो होमबा। नाथायबा नों सोरजों बिदि माबा नांलायबाय थायामोन? सोरमोन बे? आंनि आमाय जायो, आरो ओरैबायदि गाज्रि, मा बुंबावनो।
जोंजों बारा मिलाया बियो बेखायनो एसे बांद्राय बाथ्रा बुंबा रागा जोंनो ओंखारो आङो ओमफ्राय आन्टिया माब्रै जाखो लोमजानाया मोजां मोनहांबायना एसे एसे मोजां मोनहांबाय आं बिनिनो थाखाय दाउ मासे फिसा लांफैदोंमोन संनाबो होनांगौ जाहैबायना नोंसो संगोन माथो जोंनावलाय आरो सोर संग्रा दङ आइ आरो आंल'सो नालाय आं सङाबा सोरथो संनो आंनाथ' हिनजाव आंनो संनांगोन आरो उफायबो गैयाना न'आव लाबोबाय आरो न' ओमफ्राय गासिबो जेबो प्रब्लेमथ' गैला बुंदों डक्टरा प्रब्लेमाथ' बिदिनोसै एसे मोजां रेस्ट लानो खोन्थादों आरो मुलिफोरखौ बिदिनो टाइम टु टाइम जानो खोन्थादों दा सेटारडेआव लेंहरदों अके दे होमबा मोजां मोनबाय आङो गोसोखौ ओमफ्राय जोंहा माबाया मा जाखो बाबुआ मिथिसारा मोनबाय माबा खबर गैया मेहेर जेबो खबर मोनासै आरोबा जों पुलिस थानायावबो थांना फैलायबाय पुलिसफ्राबो नागिरगोन बुंदोंमोन नाथाय जेबो खबर हरफिनाखै दाबो मिन्थियासो बुंदोंमोन आंबो थांनो सोलाबथाराखैलै र' आब'नोबो फन खालामनाय जाथ'थाराखै न'आवबो रावबो गैयाना बेखायनो दा नोंसिनाबो इम्पर्टेन्ट जाना दङबा मामियानो बिदि लोमजादोंबालाय ओमफ्राय नोंलाय सोरजों फैदों नोंलाय सोरजों फैबावनो गामिनि सासे फंबायजों फैदोंमोन ओमफ्राय नानि उरायनाजों फैदों आङो बैयाव माबा मालाय फास्रा बासिगासिनो जोमग्रा सिख्लाफोर नालाय बिदिनोखासै नोंहालाय जेबो लाया ओमफ्राय लानायाथ' बिदि जेबो लानामोन अब्लाबो माबा बेखौनो बेडशिटखौनो लांफैबाय आरो दा मा सेन्देल लालांसै माने हावै सेन्देल नांगौ जादोंलै दे बिदिबालाय आं सा लोंलांजागौमोन नाथाय आं दा हाथ'नाय नंलालै आइयाबो हारसिं नालाय सखे मेहेर बेखौनो आं नोंखौ नुनायखाय आन्टिनि खबर लाथावथावसो रायलायफैदोंमोन माब्रै जामारखो नों फनबो हमाखै नालाय दंथ'यो ममा दायो एसे मोजाङैनो दे होमबाना हाथरखि हुखाफोर मेहेर नट हाथरखि या आं नोंखौ नुबा माने आंनि सासे लोगोखौ गोसोखाङोलै द्याट्स वाइ आं बिदि गाबज्रिफ्राङो फैखायो माने अलरेडि नाथाय सोर हाथरखि बियो मा आंजों एखेथार नामा आंनो मालाबा देखायनो हागोन ना बाजैयाबो गाबज्रिफ्रांबाय थायो एखनबा माब्लाबा दे होमबा बाय माहिर आं दायो सोलाबा फन हरगोन दै हमदे नोङो दे होमबा बाय नायथारगौ आं माबायदि हाथरखि बाजैयाबो गाबज्रिफ्रांबाय थायो सोर लोगोबा माबायदि नुमारो सानसे नायमारथारगोन आं र' आंनि लोगो सनामोन दिनै गुसुङैबाबो भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोना नायनानै बोरै नांखो फोरमायहरदो लोगोफोर जाबाबो जायाबाबो ना आरो माने नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बेखिनियाव दिनै दोनथ'नाय जाबाय दै सनामोन जेबो प्रब्लेम जायाबा फैफिनलायनोसैलाय नेक्स्ट एपिसडजों लोगो मोनफिनसिगोन दै ओखिमोन रावबो गाज्रि मोननो नांला दे होमबा नायना मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामना होबानो जाबाय लोगोसे आरो जोंनि बावगार हायैखौबो गोदान एपिसडखौ होबाय थांनानै नायदो दै सनामोन जाय नायाखै बा नुवाखै लिंकआ डिसक्रिपसनाव थागोन नोंथांमोना बेयाव थुनानै नायबानो नुनो मोनगोन आरो ना बेहायबो एडसेल' नांबावसिगौ सनामोन आं बुंबायानो थाखाबाय नोंथांमोना थाबैनो 50K खालामना होथारदो बेखौबो सनामोन गोजोननाय थागोन दे जायफोर साबसक्राइब खालामाखैबा गोदानै नायदोंब्ला साबसक्राइबबो खालामनानै गारबोदो सनामोन आंनि लोखिमोन